फक नों फरायसालियाव थाङाथाय थाङा न'नि खामानिखौथ' मावनो हायो नोङो खालि ओजोंब्ला ओजों बेरायबाय थायो नोङो बिब्दिब्ला मा जानांगौ नोंनि उनालाय आंनि उनखौ मा जानांगौलाय आं जि खालामदों खालाम बे आं गोसो बाबु नोंखौ सानाब्ला सोरखौथ' सानबावनांलाय सोरथो दंबावो आंहालाय नोंनि अनगायै मोनफा थानायमोनब्ला नों राखावमोनजों लोगो दाजासै फिसा सुबुंनि जिउजों गेलेग्रासो बिसोरो समाजनि उदखारिसो बिसोरो आं राखाव सिखिसा गासिबो दाराखानो आं बिनि थाखाय जेबो खालामनो हायो मिथिबाय मा जेबो खालामनो हायो अब्ला नों बिमाखौबो सिथामसै नामा आं आरो बे न'आव थालिया माला हो बेयाव नों नागिरनाय बायदि ड्राग्स आरो सिलाइ बारुदखौ हाजासे हरनाय जाबाय नोंसोरल' मोजाङै सोलि जागोन बस नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा बेबाराव आं गामियावबो ड्राग्सखौ थिसनथारनानैसो गारगोन आं गुड आइ लाइक योर आइडिया नों दा बेफोरखौ लानानै थांदो आरो हजों गासैबो माला थिग जाजोब्बायथ' जाजोब्बाय बस 12 ट्राक दंफां खुन्दा आरो 10 केजि गान्दा गं साबास नों थारैनो आंनि खास लोगो अस्ताद समफोरखौ फरेननिफ्राय मा लांनो फैगोन आं बावनानैसो दंमोन अब्लाथ' बै गान्दा बुंखौ लायग्रोनो नांसिगोन मेगा एफा येस अस्ताद नोंसोर सानैया राखावजों थांफानानै गामिनिफ्राय गान्दा बुंखौ लायनांगौ दिनैनो आरो दानो जागोन सार मा खालामदों अरन ओरैनो दं पिंकि आंनि मुंखौ बोरै मिथिखो नों गोदान मुगानि गोदान जोहोलावजोफोरनि मुंखौ सोर मिथिया जानो साबायखर आदा आं बादिनि मुङाबोदि नों आदानि गोसोआव जायगा मोनदों नाथाय गोदान मुगानि गोदान जोहोलावजोफोरा माबा गोबार आखुथाय दं नामा नुब्लानो सिनायनो हानाय नोंनि मुंखौ थोंजोङै हाथ'वाखैमोनब्लाबो खेंस्लायै आन्दाजाव हमखादोंमोन आं आरो बांसिन दानि मुगानि जोहोलावजोफोरनि माखासे मावखिन्थिफोरा ओरैबायदि नुजाखायो बेफोरखौ गोदान मुं फारिलाइनि माखासे कर्टआव थिसनखानाय बायदि बुंलांब्लानोथ' जाबाय
हाजासे रुजुनो नाजागोन आं दुखु नोंनि खावसे रानदो आं हाजासे रुजुनो नाजागोन आं फैला बुहुमाव रुजु रुमु रायजो जानोसो गोसोसै आं फैला बुहुमाव रुजु रुमु रायजो जानोसो गोसोसै नोंखौ आं मोजां मोनो आं नोंखौ गोसो थोयो नोंनाव माबोला बे उजियाव नोंजों नङाबोला बे संसाराव थांनानै थानाय नङा दैयाव बारसोमनानै देवलेंला गायनानै थैथारगोन आं थांनानै थानाय नङा दैयाव बारसोमनानै देवलेंला गायनानै थैथारगोन आं थांनानै थानाय नङा दैयाव बारसोमनानै देवलेंला गायनानै थैथारगोन आं खौराङा मोजां ना नोंथां? औ मोजां। माला गासिबो थिगानो दं ना? औ गासिबो थिगानो दङ। मेरगा? बिला थांदोनि? अके दे। Nay mereka, logo. Anda, बै मालखौ फैगौ सप्तायावसो मोनसिगोन। जागोन दे बिदिब्ला थांसै दे।
न'आव मालिक गैया नामा? ए माथो आलासिलायो दङ फै नै जिराय जागोन दे नोंथांमोना जिरायथ' दे आं लिंहैनि दे नैहाय दंफिफा फा माथो जालायखो जोंहा नानि दंफिखौ नायनो फैदों नामाथाय सोर आलासिफोर दंफैयो बबेयाव बै बाहेरायाव हे नंमारगौ नामा सयथिथार सयथिथाराय फाग्ला थु फै थु माबार फैदो ए खुलुमो नै बोराय जिराय फा आलासिफोरा मानोबा फैदोंमोन खामानि मावनो जोबोर जारला जाथारबाय बेनिखायनो नोंसाजोखौ जागोन जेबो सिन्था दाखालाम फा न'खरावलाय साबेसेथो दं ए एसेल'सो फा बिदा फंबायालाय साबेसे दङ ए गैया सासेल'सो गथ'आ माबाफोर मावो नामा मावा फा गथ'नि बैसोआ बेसेबांसो जागोन गैया बारा जायाखै ए आं बावनानैसो दङ नै आइ दुमफे मा बै जुमायखौ एसे फस'नानै लाबोनायसाय नाङा जों जुमायखौनो लोङा एसे लोंदो फा मा जानो इसेयालाय नाङा दे थिगल' खालामलायदो नै आइ दुमफे नांलानो गयखौनो लाबोदो नाङा गया जादो जागोन नै आइ नोंखौ सोंनो फैदों टिभिफोरबा दंना गैयाथाय जाहा फिसाजोआ जोबोद सिनेमा नायनो मोजां मोनो नायल' जाल' सासेल' नालाय खर'आनो गिदिरथार फानसो लागाबा बोसोराव बेथनखौ बेसेबां खालि लायो रुवाथि नालाय दे होमब्ला जों थांदोनि उग्रेमखौ बेसेबां नांगौ उनफ्राव लायदो आरो गथ'खौबो लांफादो दे बिदिब्ला जों थांदोनि थादो दे बोरो नोंसा दुमफिखौ नायनो फैदों होननाया दालाय माथो जादों रुवाथिनिफ्रायसो गियाथि जायो जाम्बा बारा जानाया हामनायनि खोमोनलै द्राग्स बियो मोजां बुस्थु नंला गासिबो जाजोब देहाखौ स्रां मोनजोबगोन जाना लोगो जा द्राग्स बियो जा मोजां बुस्थु जा नुबाय रोदोम कलेजाव मा जानानै दं थु बिसोरथ' कलेजावबो ड्राग्सनि आड्डा खालामबाय बेथ' जोबोर गाज्रि जादों जों बिसोरखौ बारा आवगायहोनो हानाय नङा रोदोम नाथाय बिसोरदि जेबो नाथाय गैया जों गद मिथिनानैबो आरो रोखा नुनानैबो जुदि बिसोरखौ बिब्दि लामायाव आगान सुरहोयोब्ला जों बुंनो थाङोब्ला बिसोरखौ थुलुंगासो होनाय जागोन लोगोसे समाज आरो हादोरनिबो जोबोद खहा जागोन नंनाया नंगौ जों सुबुं माहारिया मानोबा गावखौनो गुबुंले खालामनानै लानो जोबोद मोजां मोनग्रा जाबाय जेरै गाहायाव लिरदों स्मकिं इज इन्जुरियास टु हेल्थ आरो फारसेथिं रंगिना गाबजों सिगारेटनि एडभार्टाइजमेन्ट होदों मा गोमोथाव सुबुं दानायनि गोबाव खालामनांला रोदोम थौ थानायावबा आथिखालाव बै खां समाज सिबिसुलाफोरनि आखाइ मुथायावनो थायो अब्लाबो रोदोम नायग्रोनि उनाव जागोन थौ थानायाव थांनानै जेबो मुलाम्फा गैया अरन न बेखौसो
देहाखौ गासिबो स्रां मोनजोबगोन इउ बस्ताव रागाया नोंहा लुबैया मिथिबाय जिउखौ गाहामै लांनो लुबैयोब्ला जोंनि बे खामानियाव जेबो हेंथा दाहोफोर नोंसोरनि बे नाद खामानिखौ नुनानै बे अरना गावनि जिउनि थाखाय जेब्लाबो गोदोम नोंथाङा बेसेबा गिदिर गिंनि लिडारखौ हमनानै होनायनि थाखाय नोंथांसिम साबायखर थाबाय बेफोरबायदि हारिनि समाजनि हांखोरखौ जेसे हायो एसे गिदिर साजाखौसो होनांगौ इन्सपेक्टर हावलदार लाथों बेखौ बेनि थाखाय नों पस्तायनांगोन अरन नों सानसे पस्तायनांगोन अरन नों पस्तायनांगोन बिदिबा थादो अरन आरो रोदोम सार आं बारा थिग मोनाखिसै माथो अरन जेबो नङा रोदोम जेलाव अन्थाइ देख्रुबनांनानै गासिबो बावजोबगोन बियो थु साला बेमान पुलिस मानसि इन्सपेक्टर आंखौ जेसेबांखि बुवा मानो आंनि खुगाखौ गेवनो हानाय नङा You bastard!
गुन्दागिरि खालामनो जायगा मोनाखै नोङो शाला हारामजादा इन्सपेक्टर नों खोनायगोन मा शाला सैमा शाला गुन्दागिरि खालामगोन ओजों फैनाय मा जाखो पिंकि आरो नों बेवहाय नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगौमोन मा बाथ्रा बियो गाज्रि मोनलायनोसै नों रागा जोंब्लालाय नों बुङाबा आं मारै मिथिनो पिंकि बिदिब्ला हद खोमाया नोंखौ आगै बालें सिख्ला नायनो समायना गोसो जायो जावलिया आं नोंखौ नुबोला नै आगै बालें सिख्ला नायनो समायना गोसो जायो जावलिया आं नोंखौ नुबोला गोसोनि खोथाखौ बुंनो नागिरब्लाबो माथो रावा ओंखारा लोगो मोनबोला गोसोनि खोथाखौ बुंनो नागिरब्लाबो माथो रावा ओंखारा लोगो मोनबोला खोमसि संसारा नैयादा जंगिला गोगोरा नोंखौ दसे नुवाब्लानो खोमसि संसारा गोसो जायो लोगो आंनो नाथाय थाङा आथिङा बेसेबांदि आंनि गोसोखांहैयो गोसो जायो लोगो आंनो नाथाय थाङा आथिङा बेसेबांदि आंनि गोसोखांहैयो नै आगै बालें सिख्ला नायनो समायना गोसो जायो जावलिया आं नोंखौ नुबोला नैयादा जंगिला गोगोरा नोंखौ दसे नुवाब्लानो खोमसि संसारा गोसोआव दङ दाबो आमाय जुमाय गरसेनि गुद आमोल बिमोन गेलेनाय बै समा बेसे रंगिना बेसे गोदैमोन गोसोआव दङ दाबो आमाय जुमाय गरसेनि गुद आमोल बिमोन गेलेनाय बै समा बेसे रंगिना बेसे गोदैमोन माला माथा आर'नाइ खेरखा बुद्धि गेलेनाय माला माथा आर'नाइ खेरखा बुद्धि गेलेनाय गोसोआव दङ दाबो हाद्रि बालायाव बुलायलायनाय गाबगुलायनाय बुरखायलायनाय गोसोआव दङ दाबो हाद्रि बालायाव बुलायलायनाय गाबगुलायनाय बुरखायलायनाय अनसुलि नोंनो आंनि जिउनि अराय समनि आगै बालें सिख्ला नायनो समायना गोसो जायो जावलिया आं नोंखौ नुबोला नैयादा जंगिला गोगोरा नोंखौ दसे नुवाब्लानो खोमसि संसारा नोमफा हराब्लाबो बोना लांफैथारगोन आं नोंल' खालि खिरखिखौ खेवनानैल' था
नोमा नोमफा हराब्लाबो बोना लांफैथारगोन आं नोंल' खालि खिरखिखौ खेवनानैल' था आयो हाबामा खोथा मैया मैयालाय आबै आबौनि दिनावसो खोनाबायदोंलाय आयो हाबामा खोथा मैया मैयालाय आबै आबौनि दिनावसो खोनाबायदोंलाय सिख्ला नायनो समायना गोसो जायो जावलिया आं नोंखौ नुबोला नै आगै बालिक सिख्ला नायनो समायना गोसो जायो जावलिया आं नोंखौ नुबोला गोसोनि खोथाखौ बुंनो नागिरब्लाबो माथो रावा ओंखारा लोगो मोनबोला गोसोनि खोथाखौ बुंनो नागिरब्लाबो माथो रावा ओंखारा लोगो मोनबोला नैया दा जंगिला गोरा नोंखौ दसे नुवाब्लानो खोमसि संसारा नैया दा जंगिला गोरा नोंखौ दसे नुवाब्लानो खोमसि संसारा गोसो जायो लोगो हमनो नाथाय थाङा आथिङा बेसेबांदि आंनि गोसोखांनाया गोसो जायो लोगो हमनो नाथाय थाङा आथिङा बेसेबांदि आंनि गोसोखांनाया नै आगै बालिक सिख्ला नायनो समायना गोसो जायो जावलिया आं नोंखौ नुबोला नैया दा जंगिला गोरा नोंखौ दसे नुवाब्लानो खोमसि संसारा अरना बबाव थांदों जाब्रे गावनि लोगो रोदोमनाव थांदो फा जारौ ददेरियालाय हाइ स्कुलाव रिजाल्ट थांनायालाय औ दिनैनो होयो नामा रिजाल्टखौ औ नैहाय जारौ बिफा दिनै आं मानोबा सिमांखौ जोबोद गाज्रि मोनदों जारौ दद्रालायनो मानोबा लामा लामा गाबबाय बायदों दोन नोंनि सिमाङा बेफोरखौ सानबाय थायो नामा सिमाङाथ' सिमांखा बोदो आं जेबो मिथिया You rascal bastard! Allah. Mother, Mother, Felicia, are they other mother? Dodere, Mother, Felicia, are they other mother as you cook on the way to the
दुम्फे साख्रि थोखो मोखो खानाय खाखो आङो दोलोसा सोलोंसै Istri juga dah sampai lah, kau mak mau nak istri lau tu dah. Dah mak, istri baik kan, jangan dokumen gedang ka. Apa yang beli? Nama baru kalau bini ya? Ay, lama tu mani ulai, mansura kena bahasa nanggo, angin senara bahasa nanggo. Bering kanam sangat. Ay, lama tu naraga tak susah, kali jom susah tengin jawa. Tani di mak puni kerja punya blog. Bina tu, siapa pun bodoh ya, apa mana ba? Apa yang mau jadi macam nanggo? Apa yang kadang macam nanggo? Apa ni harga macam nanggo? Apa yang gosok nanggo? Menjaga sabar, menjaga. Medirki, goraki, fairoki, dah coba ina hujur, terkenal. Beri, belu tak jadi mana lagi. Maja akan lebih kerja, okan aja naik nak kanjong. Kapalangnya jebur kadri ayong. Ayong. Orang bisa, setunia kaya jebur kalau sunnah ulang baik. Biasanya jujurnya najannya, kau ni jujurnya segala jangan. Nanggu bang ni jualan jeblang terlapa. Siapa ini kita kau kanan cakar kena. Bini nusa, jangan nangka bini orang pada udah nahanai nuah. Nanggu bisa, nanggu jadi mijinga, benikanya gamian tangkung deni. Nang sermana bujinnya naja ayo. Angin ni kono ni pari-pari jiu kujeblangan. Beko ang beri suai betanan. Bibadi ni tapi sini bima kita kita kumbaya ala sini jalankan. Bini jap tu dia. Nakai. Nak mana dia apa? Ni serbina dah dua puluh kami orang pada. Tentang nak hera, nanggu biji kalang nahanai nuah. Nang sermana bujinnya naja ayo. I am very sorry, Ram. Oh, Pinky. Wei जाथाया जोबोद दुखुनांथाव जादों बेयो आंनि आदा थौरिया खुलुमबाय पिंकी आं नोंनि गासैबो जाथायखौ खोन्थाजोब्बाय नों मिथिगौ नामा बे बुथारग्राफ्रा सोर जाथावथाव सोर दंबावो बे गुवाहाटीनि दाराफोर खान्दा मोननानै खान्दा बै स्माग्ला असमनि फिसाला खान्दाया मा जाखो गोमो बायदि बेखौ मोनाब्ला दानो बेनि गथ'खौ गोथां गोथाङै जागौमोन आं साला बैमानखौ माबा खोथा बै समनि खोथा जेब्ला आं ini malika soर आंनो मानो नांगौमोन मानोबा नांगौ नङा नोंथाङा जोंनि इउथ सोसाइटियाव 50,000 दान दानो हरनांगौ हाब इसे बुरजा आंनि बोसोरसेनि खामानि इसिबां जाया ओइ दावबोग्रा बाथ्राखौ जों फंसेल' बुङो मिथिबाय बाथ्राखौथ' बुंबानो जायाना ओइ मुङा आंनि खान्दा मिथिबाय जायखौ गोसो जायो बेखौनो खालाम आं लान्दा खान्दा राङा हरनोबा हरनो आं रां हाया हरनो रां हरनो हाया जोबोर गाज्रि जाबाय बिसोरो दाथ' बे जेलावसो दङना बेजों सासे दंबावो पिंकी राखाव होननाय बेनो आंनि मिजिंखौ बायफ्ले होनाया
रैरुब महरखौ नोंनि बेलारोम समाव नुयोबोला गोसो आंनि गबलाङो मादि साननायाव रैरुब महरखौ नोंनि बेलारोम समाव नुयोबोला गोसो आंनि गबलाङो मादि साननायाव सना गोरबो सिंनि रोखा लिरथुमाव नोंनि मुंखौ सोना दोनखाबाय आङो सना गोरबो सिंनि रोखा लिरथुमाव नोंनि मुंखौ सोना दोनखाबाय रैरुब महरखौ नोंनि बेलारोम समाव नुयोबोला गोसो आंनि गबलाङो मादि सिमां मोगथां मोनफ्रोमबो बुब्लियावनो सानो आङो नोंनिनो खोथा साननि समा गोब्राब बैसो बारग'लाङो नाथाय बाला खामाथुफोरा मेगननि निन्दाखौनो सेनानै लांबाय गोसोखौ नों आंनि खावनानै लांबाय गोसोखौ नों आंनि खावनानै लांबाय रैरुब महरखौ नोंनि बेलारोम समाव नुयोबोला गोसो आंनि गबलाङो मादि साननायाव रैसुमै राव नोंनि खोनानो मोनोबोला जांख्रिखाङो मोजां मोननाय गुसु गुदु Usukutu gerbang, usukutu gerbang. Oh Pinky, noi sahaya. Pinky, seras kunjung kubonan itu. Ayah, pagi ya mak kembali datang bilai. सिमांनि राजखुंगुरा थांदों आंखौ लानानै बेसेदि समायना बै राजथावनिया हामबायसै नोंनि डायलगा दोनथ'दो सायाव बुस्थुआ बायनानैसो फैदों Jali नै खान्दा जेलनिफ्राय खारखोमालांबाय मा खारखोमालांबाय औ बोरो माथो खालामखो पुलिसफोरालाय मा खालामनो दानि पुलिसफोरालाय
मा खालामनो बेजेलालाय बे खान्दाखौ अरन नों खान्दानि आखाइनिफ्राय बबाव बारग'नो नोंसोर जेरैखि जाया अरनखौ आंनो लाबोथारनांगौ मिथिबाय बेखौ मोनफा मोनफा खिथेर होखारनानैसो गारगोन आंहाबो बिजों गोबां लेनदेन दं रोदोम नामा माथो आदै एमसोलायो फाबोरैथो जाखो आदै बिब्दि बे आंनि फाबनि फिथाइ रोदोम खैफोदा फैब्ला माब्लाबाबो हारसिङै फैफेरा लोगोबो लाबोफायो थांनाय इलेक्सनाव जेननायनिफ्रायनो आंनि न'खराव सुनि हाबो ओजों नोमादैयाबो सोखाखौहाय बेमाराव गोलैनानै आङो सासेल' फिसाजोंब्लाबो शिलंआव मटर एक्सिडेन्टआव दागाबसै आदै थांनाय जाथायखौ दुखु खालामनानै लाब गैया सिरि थादो न' बेखौ लादो दे थादो आदै आं थांदों दे बाथ्राखौ जों गोथौयै साननांगोन अरन आरो रोदोम बिसोरहा दा जोबोर गिदिर गें दं लोगोसे सिमाइलेंआवबो गुबुन गुबुन हादोरजों हान्थामेला दं जों साफ्रोमबो नोगोरारिफ्रा सांग्रां जायैनि थाखायनो दिनै बेफोर इनाय अनागारिफ्रा जोबोद गोजौआव सौहैबाय नंगौ अरन नों बुंनाया नाथाय जाय आयेनखौ लाखिग्रा बिसोरनि हेफाजाब दङब्ला जों मालाय माथो खालामनो गासिबो आयेन रैखागिरिफोराबोथ' एखे नंजोबा लायो दिनै आदै आरो मादैया आंनि थाखायनो बे बुहुमनिफ्राय एंगारलांबाय बेफोरखौ आं बोरै सहायबाय थानो हानो जोंबो जोबोद दुखु मोनदों अरन नाथाय सानै हयसो बिसोरजों दावहा नांनांगोन अरन मानसिनि जोनोमानो दावहा फोथारग्रा रोदोम आरो इनायखौ होखारनायाव जौगानाया जोबोद मोजांसो नै आदा साहाया साहा गोजासो जाबायहाय जागोन अरन लोंदो जागोन थिमाया उराव बिमाजों समानथार आयो फाग्ला जाम्बायानो हाबावला नोंजों थिमाया खि उराव बिमाजों समान थाफेरो सोरबा बेनोथारलै बेनोथार नङाब्ला मानोथो हरावलाय नोंखौ खेब आंखौ खेब अरोलायो मोनागौना सोरबाखि खानाय खानो नाब्रा नङाबा इस्रि बायगोन जाम्बा उन्दुनोसैहां बाहेराव सोराव फैदाहाय मोनायावलाय सोर फैनोब्रा मावजि बे नङाहाय थांनाय मावजिखौ नाय नङाब्रा हौवा जानानै एफाग्राब माने गियो नामा सोर गिदों मानोथो नायनो बादों नङालै माने मा माने बेलाय देलै दे नायनोसै आं सोर जाखो आं सिखाव ए सिखाव फै थाब फै मा सिखाव आयौ दुमफे आलमारिनि साबिया माबार हर नङाब्ला आलमारिनि साबि आलमारियानो गैयाबा अबाव साबि थानो दस्रा जायगायावसो सफैफ्लांबाय नामा आङो आलमारिनि साबि गैयाब्ला रेडिअ घरिया मामान हर नङाब्ला रेडिअ घरि लेखाखौनो रोङाबा महा रेडिअ घरि थानो मा बेबो गैया नामा गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंनो सानदोंमोन मा खोथा बुं जिरायदोना मानो गसंबाय थाखो सिखावबाबु फा नोंस्रा न'खराव रावबो गैया नामा दं जों गासै बिदा फंबाय 11 जन हाबाब फुटबल पार्टि मोनसेयानो जायो माथो फा मानोथो सिखाव खावनांगौ जाखो मा होनो आइ आफाया आंखौ खामायनो रोङैनि
न'खराव रायबाय थायो बेनिखायनो आं सिखाव खावनायनि खामानि सानदोंमोन होमबा नों बोरैथो बै गावग्राखौ बायनो हाखो बेयो गथ'फोर गेलेग्रा बारानिल'सो मा दोदो दे मा बबाव थाङामोन नोंलाय बाजाराव बिसोर गावनि सोलायदोंमोन नोंनि मेट्रिक आनजादा माब्लामोनलाय फैगौ दानावनो दोदो दे अरनिया एफा थांबाय नामा थाङाखै दङ गोसोखांलायबाय बे गावहा थोद फाग्लि आं हले बाजैसो लिंखासिगोनहाय खारदो फुनि फैथारगौ आं गारियाव saya Purbi मा जाखो Purbi पिंकिका आरो दद्रेखौ खान्दा हमना लांबाय मा खान्दा
난 그러는 거 없네. 간다고. 오, 저봐 담담 담무장 몰라요. 농아세. 하나오는 날 무서야 갑급라부 전부 칼마야.
रोखा नङाब्ला रावबो आवगायनाङा बेयाव माबा दं कर मामा साबास मेरगा नोंसो आंनि थार मावथिखौ
रोदोम नों मा खालामखो रोदोम आंनि जिउआनि बिब्दिनोसै अरन रोदोम नङा नङा रोदोम नों आंखौ गारनानै थांनो हाया रोदोम बे उजिया अरन रोदोम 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 ददेरे नों मा जाखो ददेरे नोंसोर गासिबो आंखौ गारनानै थांजोब्बाय ददेरे खन्दा हामबायसै अरन फिसा बेफोर जादों गासिबो इसोरनि लिरनाय बेलाय सोरथो जाखो बेनो आयै नोंहानोसो जागोन अ आंनि न'खरनि माइनाव आयै अरन फिसा आफा